खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 27 जुन 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जालायनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन समाजाव मान बांगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आयाबो बांनो हागौ बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेरलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनो गोब्राब जागोन गियाननि आंखाल जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै मोजां होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नखराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनै मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बबेबा हाबाफारियाव बाहागो लानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गोनो गोथो मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो समाजाव मानहानि जालांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिदा फंबायनि अननाय आरो हेफाजाबखौ मोननानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ समाजाव मान मोननो हागोन
रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों